मोना मिथिगौ जोङो 16टा डिपार्टमेन्टखौ दिसपुरा लांफिनबाय होननानै दिसपुरा पावार लांफिननायखौ जोङो हजम जाया लांजानायनि मेन कारना सोरनि दाय होननानै आरो प्रमद बर' बिथांजोंसो जोङो आसे पासे थाफानानै दैदेनगिरि जाबोनाय बेबायदि देरसिन स्ल'गान बेबायदि आसाम 50-50 आ फैयै फैयै प्रमद बर'नि दिनाव जोबफैबाय होनो बबे सर्सनिफ्राय आरो बेसेबां माने फैसाया बबे इयाराव बबे फाइनान्सियेल इयाराव माने रिटार्न जाफिनदों खुलुमबाय बे समाव जोङो बड'लेण्ड टाइम्सआव बयखौबो बरायबाय दिनै जोङो सावरायनो नागिरदों राजखान्थि बिथिंखौ लानानै आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्डआ बबे लामाजों बा बिटिसि आव सोर सरकार दागोन आरो सोर हान्जाया बबे थासारियाव दङ बे समाव जोङो मोनथिनो थाखाय जोंनि बड'लेण्ड टाइम्सआव लानानै फैदों बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बारग' एबसुनि लोगो गाहाय नेहाथारिमोन बै समनि कास्टम बसुमतारी बे समाव जों नोंथांखौ बरायबाय खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर थाबाय नोंथाङा जोंनो सम होनायनि थाखाय आरो बे समाव जोङो नोंथांनाव गिबियावनो मोनथिनो नाजागोन कास्टम बसुमतारी हिसाबै जोङो जिहेतु जागायजेननायनिफ्राय जिहेतु सावरायनो नागिरदों नोंथांजों जिहेतु नोंथाङा जोनोम जानायनि उनावनो बा लाइमोन जानायनि उनावनो नोंथाङा एबसुजों जितु जिर'थे थानानै बा एबसुजों सोमोन्दो थानानै हारिखौ रैखना बेखना होनो थाखाय नोंथाङा बै समनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो दिनैबो नोंथाङा जातिनि रैखना बेखनानि थाखाय माखासे बाथ्रा बुंनायखौ जों नुबाय थादों दा बे समाव नोंथांनि जितु हिस्टरि जारिमिन एबसु मावबोनायनिफ्राय बा नोंथांनि जोनोम जानायनि उनाव दिनैसिम नोंथांनि जितु हिस्टरिखौ जोङो गिबियावनो मोनथिग्रोनो नाजाबाय खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ आं इसोरनाव आर'ज खालामो नोंथांमोननि चेनेला रायजो राजानि जों बजब जाथों आरो रायजो राजानि जानानै नोंथांमोननि चेनेला अराय सम बड'लेण्ड हालामनि रायजो राजानि जानानै जाहाथे खामानि मावबाय थानो हाथों नोंथाङा जि सोंथि सोंनाय बादि आंनि जारिमिना एसेबां इन्टारेस्टिं गैया आरो आं हारिनि थाखाय दाबो एसेबां गिदिर खामानि मावनो हायाखै नाथाय फरायसालि फरायनाय समनिफ्रायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान मोनबोदों गामियाव आङो क्लाबनि प्रेसिडेन्ट जाग्रोदों 2003 मायथाइयाव 2003 आव आं गामिनि क्लाबनि प्रेसिडेन्टमोन बेनिफ्राय 2004 मायथाइनिफ्रायनो 2004 निफ्रायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादाव आनसलिक लेभेलाव बा कलेज लेभेलाव आं खामानि मावबाय थादों आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सानस्रि आरो सान्थौ बिथांखौ आं दिनैसिमबो मोजां मोनो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमनि थाखाय बारा माने सोरबा बोसोरथामनि थाखाय फैयो सोरबा बोसोरबानि थाखाय फैयो सोरबा 10 बोसोरनि थाखाय फैयो मानोना बे टटेलि भलेन्टारि मोनसे सार्भिस कमिउनिटिनि थाखाय दा आंबो खाफाल गोनां हिसाबै आङो आनसलिकआव मावनो मोनदों जिल्लायाव मावनो मोनदों कलेजाव मावनो मोनदों इउनिभारसिटियाव मावनो मोनदों आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो मोनफैनाया आंनि थाखाय खाफाल गोनां आं साफ्रोमबो लाइमोन बिथांमोनखौ मिजिंथिनाय थायो हारिनि सेन्टिमेन्टआ साफ्रोमनावबो थानो नांगोन मानोना जोंनि जेंनाखौ गुबुना फैनानै बोस्रांफैया बे जोंनि जेंनाखौ जोंनो बोस्रांना लानो नांगोन बे समाव नैबे समाव जिहेतु नोंथाङा एबसुनिफ्राय बारग'नाय बिबानगिरि हिसाबै आरो आथिखाल जिहेतु नोंथाङा बिपिएफनि सासे लाइमोन गांखंनि भाइस प्रेसिडेन्ट बे हिसाबै खामानि मावगासिनो दङ आरो नैबे समाव नोंथाङा बर' हारिजों लोगोसे बिटिसि आव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जितु थासारि बा बिथांमोना नैबे समाव माबायदि थासारियाव दङ होननानै नोंथाङा सानो आङो गिबियाव साफ्रोमबो जाय बिथांमोनहा दिनै जोंनो बिटिसि बा जों दिनै 6 सिडुल मोनबाय जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय जाय बिथांमोना संग्राम खालामनानै जोंनो 6 सिडुल होलांबाय जोंनि भाषाया 8 सिडुलाव रिकगनाइज मोनबाय कलेज इउनिभारसिटि जोंनि ओनसोलाव जों मोनबाय आं गिबियावनो बै दैदेनगिरि बिथांमोनखौ आं सेल्युट होग्रोयो आरो जोंहाबो आथिखालनि लाइमोनफोरा पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थायोब्ला जोंहा मा होनो सोरबा सोरबा बुङो लाइमोनफ्रा आं पलिटिक्सखौ मोजां मोना होननानै नाथाय पलिटिक्सनिफ्राय गोजानाव थानो नाङा पलिटिक्सआव इनभल्भ जानो नांगौ मानोना पलिटिक्सनि गेजेरजोंसो ओनसोला जौगायो पलिटिक्सनि गेजेरजोंसो हारिया दावगायो पलिटिक्सनि गेजेरजोंसो जोङो बुजिनो हायो दानि वेस्ट बेंगलनि सेंग्रा सिख्लाफ्रा सबबो पलिटिक्सआव इनभल्भ गोजा मानोना बिथांमोना हारा मेलेम बिथांमोना पलिटिक्सखौ बुजिनो नाजायो दा जोंनि लाइमोनफ्राबो जाय 25 बोसोर 30 बोसोर नोंथांमोना जाहाथे हारिनि जेंनाखौ आरो पलिटिक्सखौ जाहाथे बुजिनो नाजायो आं बेखौनो खावलायना लाबाय दिनै जोङो बिटिसि आव
नोंथांमोना मिथिगौ जोङो 16टा डिपार्टमेन्टखौ दिसपुरा लांफिनबाय होननानै दाखालि बावै तामुलपुरनि आंगारकाटा एमइ स्कुलनि जि आपग्रेडेशन लेटारखौ क'क्राझारनिफ्राय हराखै दिसपुरनिफ्राय हरदों बेखौ जों गोथौ दुखु मोनदों मानोना एडुकेशना मोनसे ट्रान्सफार साबजेक्टखा जे तामुलपुरनि आंगारकाटा एमइ स्कुला आपग्रेडेशन जानानै आंगारकाटा हाई स्कुल जाबाय मोजाङानो जादों दे नाथाय बे लाइजामा क'क्राझारनिफ्राय थांनो नांगौमोन बे लाइजामा दिसपुरनिफ्राय फैदों एडुकेशन डाइरेक्टरनिफ्राय दा ओंखायनो जोंनि मोनखानाय बिटिसिखौ दिसपुरा पावार लांफिननायखौ जोङो हजम जाया मानोना जोंनि पावार खमायनायखौ बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफ्रा हजम जानो नाङा मानोना जों बे बिटिसिखौ भारत संबिधाना जोंनो होखानायखा ओंखायनो जों बे बिटिसिखौ बासायनायनि सार्थआव साफ्रोमबो जोंनि लाइमोनफोर जा बोराय बेन्थ' जा जाहाथे सबबो पलिटिक्सआव बाहागो लायो बेखौ आं खावलायनाय थाबाय बे हिसाबैबा नैबे दानि जिथु खुंनाय जिथु प्रमद बर' सोरखार सालायनाय बे जायखौ नोंथाङा बुंबाय दा नैबे 4 बोसोराव जिखोना डिपार्टमेन्टखौ लांनायनि बाथ्रा बुंदों बे डिपार्टमेन्ट लांनायनि बा लांजानायनि मेन कारना सोरनि दाय होननानै बा आसाम गभर्नमेन्टआनो बिनि सायाव इन्टारेस्ट होनानै लांदों ना बिटिसि गभर्नमेन्टआ गाव सासन खालामनो हायैखाय बेखौ हरदों होननानै नोंथाङा सानो नङा आं दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायाव प्रमद बर' आदा बिथांखौ मानिबोदों मानोना बे जोंनि दैदेनगिरिमोन आरो बिथाङा बुंदोंमोन खुनु दिन आं इलेक्सन गेलेया बड'लेण्ड सोरजियागौ माने आं खुनु दिन इलेक्सन गेलेया एमएलए मन्थ्रि जानाया आंनि थांखि नङा होनबाय आरो प्रमद बर' बिथांजोंसो जोङो आसे पासे थाफानानै दैदेनगिरि जाबोनाय प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बै समाव आं खुनु दिन इलेक्सन गेलेया नाथाय बिदि बुंनाय मानसिया दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बै समावनो बुंदोंमोन जे बे मानसिया इलेक्सन फैयोब्लासो आन्दोलन खालामो होननानै दिनै प्रमद बर'आ इलेक्सन गेलेया होननाय मानसिया बड'लेण्ड मोननैयावनो इलेक्सन गेलेबाय हाग्रामा महिलारि सार बुंनाय बाथ्राया जाफैबाय दाखालि बावै गांसे बिजाबाव आसामनि डिजिपि बारग' भास्कर ज्योति महन्तआ बुंदों 1980s नि बर'नि बयनिफ्रायबो देरसिन स्लगान डिभाइड आसाम 50-50 बे डिभाइड आसाम 50-50 होनोब्लानो बर'नि गोसो गोरबो बिख्लोआव हाबजोबोमोन आरो बिनि थाखायनो बर'नि सेंग्रा सिख्लाफ्रा बोदोर जायोमोन होननानै बुंदों दा बे 1980s नि बयनिफ्राय देरसिन स्लगान डिभाइड आसाम 50-50 आ फैयै फैयै प्रमद बर'नि दिनाव जोबफैबाय होनदों बे बाथ्राखौ आं बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों भास्कर ज्योति महन्त बिटिआर सुक्ति जानाय समाव बिथाङा आसाम पुलिसनि हेडमोन दिनै भास्कर ज्योति बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो नामा मानोना प्रमद बर'खौ दिसपुरनिफ्रायसो दिसपुरनि माखासे मेलेमजिबिफ्रा बाहायदों नामा बर'फ्रा बिटिसिआ बिराद जौगाबाय बिटिसिआ बिराद आसामनिफ्राय आवगायलांबाय बेखौ हमथानो नांगोन बेखौ बादा होनो नांगोन बेखौ मा दिसपुरनि मेलेमजिबिफ्रासो बाहायदों नामा बे थारैनो जोंनि थाखाय सोंलु जानानै फैबाय दिनै बिटिसिआ जोंनि थाखाय मोनसे 6 सेडुल रावबो नर्थ इस्टआव प्लेन ट्राइबेलफोरा मोनाखै एकमात्र जोंहाल' सब 6 सेडुल हिल्सनि थाखायल' नाथाय प्लेननि थाखाय जारिमिन हिसाबै जों फार्स्ट टाइम प्लेनाव मोनदों नङा होमबा दा दिनै बेखौ दा प्रमद बर'नि भुल ना दिसपुरनि माखासे मेलेमजिबिफोरनि भुल बेखौ सावरायना लाब गैया नाथाय जोंनि दैदेनगिरिया प्रमद बर'नि शिफ्ट थानायाव जोंहा 16टा डिपार्टमेन्टआ थांदों प्रमद बर'नि शिफ्ट थानायाव जोंहा जौगानायनि माखासे जिनिसा थालांदों दाखालि बावै आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारि सारा बुंदों भारत सरकारा जेसेबां फैसा हरो बेनिनो खावसेया गिदिंनानै थांफिनगासिनो दं होनदों बेनि फेलारखौ नों दिसपुर आरो दिल्लीखौ बुंबा जानाय नङा बिनि फेलारा जों बिटिसिखौनो बुंनो नांगोन मानोना बिटिआरआव मानाव गेदेर प्रमद बर' सारा सासन खालामदों मानाव गेदेर प्रमद बर' सारा जा दिल्लीनिफ्राय फैसा फैदों बिथाङा बेखौ बाहायजोबनो हायाखै जायनि जाउनाव फैसाफ्रा थांफिनदों ओंखायनो जोङो दिसपुर आरो दिल्लीखौ दाय होनानै लाब गैया जोंनि सासनगिरि जाय बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारखौनो जों हमनो नांगोन मानोना फैसाया थांफिनखो मानोना 16टा डिपार्टमेन्टआ थांखो मानोना दिनै जोङो पावार एन्ड फांसना खम जाखो बिनि दायनिगिरिखौ मानाव गेदेर प्रमद बर' सारा दायित्व लानांगोन रिसपन्सिबिलिटिया बेसो नंगौ जोङो मिथिबावनो लुगैगोन जिहेतु नोंथाङा जिखोना बाथ्राखौ बुंबाय बिटिआर गभर्नमेन्टनि जिथु सासन खालामनाय रुल्स माखासे लिकिंसनि बाथ्रा जिहेतु बे समाव आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन जिहेतु फैसा थांफिननाय बिटिसिनि जिथु रां फैनाय दिसपुरा हरनाय बियो फैसा थांफिननाय रिटार्न जाफैनाय आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारिया बिथाङा बुंदों आरो बिनि उनावनो फिनजाथाय होदों जे प्रमद बर' बिथाङाबो बिटिसिनि फैसाया 1%बो बा थाइसेबो थाखा बेबायदि गिदिंना थांफिनाखै नाथाय बिथाङा बबेनिफ्राय सर्स मोननानै बिदि बुंदों खिन्थु बेखौ जों मिथिया बेबायदि बाथ्राखौ बुंदों
गमामायैनो बियो जुदि फैसाया थांमारदोंबा बियो जे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो ओंखायनो बे समाव नोंथांमोना बबे सर्सनिफ्राय आरो बेसेबां माने फैसाया बबे इयाराव बबे फाइनान्सियेल इयाराव माने रिटार्न जाफिनदों बिनि सायाव नोंथांमोना क्लियार फोरमायनो हागोन नामा? बेनि सायाव जोंहा जोंनि डिपुटि अपोजिसन लिडार मानगोनां मा होनो जोंहा देरहासार बसुमतारिया बुंबाय दिनै आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिस्वजित दैमारिया सासे स्पिकार जानानै बिथाङा जुदि फल्स खोथा बुंदोंब्ला प्रमद बर'आ बिथांखौ केस होनो नांगौ दिनै मानो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मा होनो बिस्वजित दैमारिनि सायाव मानो केस होआखै सासे स्पिकाराव जिरायनानै बिथाङा केस मा होनो ओरैनो बुंनो हाया नङा होमबा संबिधानिक सासे मानसिया ओरैनो बुंनो हाया दा ओंखायनो बिस्वजित दैमारिया जुदि मिसा खोथा बुंदोंब्ला इउपिपिएलनिफ्राय केस होनानै होनो नांगौ नङा होमबा मानो केस होआखै इउपिपिएलनिफ्राय जुदि मिसा खोथा बुंदोंब्ला नङा होमबा दिनै ओंखायनो बिस्वजित दैमारिया बुंगासिनो दं जे सासे स्पिकारा बिथाङा जे मिसा खोथा बुंनो हाया सासे संबिधानाव जिरायनाय नों आं बुंनो हागोन मिडियानि मानसिया बुंनो हागोन पार्टिनि मानसिया बुंनो हागोन सासे एमएलए सासे चिफ सासे स्पिकारा मिसा खोथा बुंनो हाया मानोना बिथांमोना कनस्टिटिउसनेल पजिशनाव दङ नङा होमबा दा ओंखायनो जुदि इउपिपिएलआ प्रमद बर'आ जुदि मिसा मा होनो बिस्वजित दैमारिया स्पिकारा जुदि मिसा खोथा बुंदोंब्ला केस होनानै हो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मानो केस होनो हायाखै नङा होमबा दा ओंखायनो आं बुंदों जुदि मिसा खोथा बुंदोंब्ला केस होना होनांगौ इउपिपिएलनि मानसिफ्रा नङा होमबा दिनै बिस्वजित दैमारि बुंनाय बाथ्राया जुदि मिसाब्ला केस होनांगौ इउपिपिएलआ मानो होआखै निश्चय आरो बे समाव मोनसे खोथाखौ मिथिबावनो लुबैबाय जिहेतु आसामनि डिजिपि बिथाङा बुंदों जे बड'लेण्डनि जितु डिभाइड आसाम 50-50 जाय लेखाखौ नोंथाङा मेनसन खालामबाय बेहाय लिरनाय दङ होननानै प्रमद बर' जितु सरकार सासन खालामनायनि उनाव दा गमामायैनो जिहेतु नोंथाङाबो मिथियो जे बड'लेण्ड आन्दलना नैबे समाव मानो थाखाय थाबथादों 2020 मायथाइयाव 27 जानुवारिनि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव हयथ' नोंथाङा बै समाव एबसुआव दङ तामुलपुराव स्पेसियेल कनभेन्सन जायखौ प्रमद बर'आ बै दिनखालि एबसुनिफ्राय रिजाइन लादों बा आजिरा लादों बिथाङा दा बै समाव निश्चय मोनसे रेजुलेसन लादोंमोन एबसु हिसाबै जे इनडिफिनिट माने जेतियासिम जोंनि जितु माने बिटिआर एकर्डआ मावफुंजोबजाया बा बियो फुलफिल जाजोबा बे समावसिमलागि जितु मुभमेन्टखौ दोनथ'नाय जागोन होननानै बे समाव एबसुआ निश्चय रेजुलेसन लादों नोंथाङाबो एसे एनै गोसोआव दङ निश्चय दा बे लेखायै दिनैनि तारिखआव एबसुनि जितु आन्दलन बियो स्टप जादों बेखौ जोङो सानो आरो बे हिसाबै नोङो डिजिपिनि बाथ्रा बुंनाया बेसेबां बा बिथांनि जितु बिजाब लिरनाया बेसेबां रिलेटेड दङ होननानै नोंथाङा सानो नङा सासे डिजिपिया ओरैनो लिराखै नङा होमबा 1993 आव बिएसि एकर्ड जादों डिभाइड आसाम 50-50 थैयाखै नङा होमबा दाबो थैनाय नङा दाबो जोंनि गेजेराव थांनानै थागोन बर' सेंग्राफ्रा नङा होमबा लेखा गोरोंफ्रा जों थैलांगोन जोंनि उनाव सोरबाफोर फैगोन नङा होमबा नाथाय दिनै दिसपुरनि हारसाफ्रा बा डिजिपि बादिया दिनै प्रमद बर' बिटिआर दरननाय लेखायाव बिथाङा जे लिरनो बोरै साहस मोनखो बिथाङा जे दिनै मानो लिरखो दिनै 1980s नि जे स्लगाना फैयै फैयै प्रमद बर'नि दिनाव जोबफैबाय होननानै लिरनो बोरै साहस मोनखो नङा होमबा बे बाथ्राखौ फिननायखौ मानाव गेदेर प्रमद बर' सारासो होनो नांगौ बे बाथ्राखौ आं होनो नाङा नङा होमबा 1993 आव बिएसि एकर्ड जादों डिभाइड आसाम 50-50 थैयाखै 2003 आव बिटिसि एकर्ड जादों डिभाइड आसाम 50-50 थैयाखै बिटिआर एकर्डआवबो मा होनो एकर्ड जानायनि उनावबो थैनो नाङा बेखौ नङा होमबा नाथाय मानाव गेदेर मा होनो डिजिपि सारा भास्कर ज्योति महन्तआ बोरै लिरखो 1980s नि स्लगाना फैयै फैयै प्रमद बर'नि दिनाव जोबफैबाय होननानै बिनि फिननायखौ मानाव गेदेर प्रमद बर' सार आरो बिनि फिननायखौ भास्कर ज्योति महन्तआसो होनो नांगौ नङा होमबा आं बुंनानै होदों गमामायैनो भास्कर ज्योति महन्त बुंनाय बादियै प्रमद बर'खौ भास्कर ज्योति महन्त सारमोना बाहायदों नामा नङा होमबा बाहायनानै फोजोबफैनो नाजादों नामा बेखौ आं मेगन बेखेवनानै होदों बे फिननायखौ मानाव गेदेर बिटिआर एसि प्रमद बर' सारासो बुंनो हागोन बे समाव जोङो मोनथिनो नागिरबावबाय जिहेतु थांनाय 15 बोसोर बा 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया बिटिसि सासन खालामनायाव बबे बबे बिथिङाव हारिनि जौगानायनि लोगोसे बायदि बायदि बिथिङाव इयुथफोरनि बिथिङाव मा मा खामानि मावलांखो जों बेखौ मोनथिनो नाजागोन जिहेतु 17 बा 15 बोसोर जिहेतु हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ सासन खालामबाय गाव मोनसे हाग्रायाव संग्राम खालामनायनि उनाव बिथाङा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड खालामनानै बेबायदि मोनसे सरकाराव फैनायनि उनाव बिथाङा सालायबाय बे समाव नोंथाङा मा फोरमायनो नागिरो जिहेतु हाग्रामाया मा मा खामानिखौ मावबोखो जातिनि थाखाय बा नैबे 35 लाख बर' सुबुं थानाय बिटिसिआव बिथांमोननि थाखाय बा गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय मा मा खामानि मावनांगौ बेखौ फोरमायनो
गमामायैनो जों मानिनांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिथाङा बिएलटिनि दैदेननायनि गेजेरजों कुनु पर्ट्रेट प्लेन ट्राइबेलफ्रा 6 सिडुल मोनाखैमोन हिस्टोरिक जोङो बिटिसि 6 सिडुल मोनदों बे जोंनि थाखाय जारिमिन बर' रावा 8 सिडुलाव रिकगनाइज मोनबाय भारताव गासै 1600नि बारा भाषाफोर दङ नाथाय बे 1600 भाषानि गेजेराव 22 लेंगुवेजआल' इन्डियान कन्स्टिटिउसनेल रिकगनाइज 22टा भाषायाल' रिकगनाइज नर्थ इस्टआव मोनथामल' भाषाया रिकगनाइज मनुफ्रि आसामिस बड' दा ओंखायनो जोङो बे 22 भाषा रिकगनाइज मोननायनि थाखाय दिनै जोङो साहित्य एकाडेमि जों मोनो जोंनि लाइमोन साहित्य एकाडेमि मोनो बे सब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साननि कन्ट्रिबिउसन मानोना 8 सिडुलाव बर' भाषाया रिकगनाइज मोननाय लोगो लोगो जोंहा दिनै बिजाबाव जों आवगायबाय थुनलाइयाव जों आवगायबाय सिनियर साहित्य एकाडेमि मोनो जुनियर साहित्य एकाडेमि मोनो बे जोंनि थाखाय गोग्गानाय बाथ्रा मानोना 22 लेंगुवेजआव रिकगनाइज मोननाया नङा होमबा बेराफारसेथिं जों 6 सिडुल मोनबाय जे हिल्सफोरनि थाखायल' 6 सिडुल मोनोमोन हाग्रामा महिलारि सारा भारत सरकारजों जुजिनानै जोंनि थाखाय फार्स्ट टाइम प्लेनाव 6 सिडुल होबाय बिटिसि होबाय बे जोंनि थाखाय जारिमिन बै समाव बुङो बै समनि मेलेमजिबिफोरा जेला बिटिसि मोनदोंमोन अब्ला गौरां दैमायाव गंसेल' दालां दंमोन दा दिनै बै समाव लामा गैयामोन दालां गैयामोन बिथाङा होदों बिथाङा जोंनो 10टा साब डिभिजन होदों 10टा साब डिभिजन गासै 8000 स्क्वायर किल'मिटारनि बारा माने 9000 स्क्वायर किल'मिटारनि खाथियाव जों बिटिसि मोनदों बेनिफ्राय जों माने 3000 रेभिनिउ भिलेजफोरा बाव इनक्लुड जादों बेखौ जों बिटिसि होननानै 3000नि खाथियाव गामिया जोंहा हाबदों बिटिसिआव बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा नाथाय संकसनिफ्राय सदिया जोंनि डिमान्डमोन नाथाय जोङो संकसनिफ्राय सदिया मोनाखै जोङो बिटिसि मोनबाय 9000 स्क्वायर किल'मिटारनि खाथियाव आरो 3000नि गामिफ्राबो इनक्लुड जादों बे जोंनि थाखाय जारिमिन 10टा साब डिभिजन मोनदों 10टा साब डिभिजनाव जोङो 10टा सिभिल एसडिअ 10टा एसपि अफिस मा होनो एसपि अफिस मोनदों डिसि अफिस मोनदों एसटिपि अफिस मोनदों आरो मोनफ्रोमबो साब डिभिजनाव जोंहा मोनसे हस्पिटाल जों मेडिकेल जों मोनदों बे जोंनि थाखाय बुंनानै लानो हाया बेनिफ्राय जोङो एकर्ड हिसाबै दा जोंनि एमसिएलए इएमफोर जिरायग्रा एकर्डनि गेजेरजों फैफाखानायखा जोंहा सेक्रेटारियेट जे बड'फा सेक्रेटारियेट होनो बेखौ बिथाङा लुदों बेनिफ्राय क'क्राझार गौरां खाथियावनो बड'फा कालचारेल कमप्लेक्स बेखौ बिथाङा एकर्डनि गेजेरजों फैदों सिआइटि एकर्डनि गेजेरजों फैदों बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज एकर्डनि गेजेरजों फैदों क'क्राझाराव मेडिकेल कलेज बिथाङा लुदों नङा होमबा नार्सिं कलेज बिथाङा लुदों तामुलपुरनिफ्राय उदालगुरि थांनो थाखाय गोदो एकदम दरंजोंसो गिदिंना थांनो नांगौमोन इउटि रड जायनाखि उदालगुरि टु तामुलपुर रड मोनब्रैसो ब्रिज दङ नङा होमबा गोदोहाय जों एबसुआव थायोब्ला तामुलपुरनिफ्राय उदालगुरि थाङोब्ला एकदमबारे तामाजों थांनो नांगौमोन मंगलदै जाना थांनो नांगौमोन फाग्ला दैमा मा दैमा दङ बे इउटि रडखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लुदों उदालगुरियाव एसपि अफिस डिसि अफिस मोनदों नङा होमबा नाथाय आरो लुबावनो नांगौ मानोना आंथ' बिटिसिखौ हायद्राबाद बेंगलरफोरजों जाजानायखौ जों लुबैयो हाग्रामा महिलारि सारा बे समाव लुदों माखासे जिनिसखौ बिथाङा लुदों इडुकेसननि सायावबो बिथाङा जाय मा होनो जाय पिएइचडि खालामग्रा बिथांनो बियो 2 लाख थाखा होदोंमोन आवगाय जाय एमफिल आरो पिएइचडि खालामनो मोननाय इडुकेसन सेक्टरावबो जाय एमफिल आरो जाय मेडिकेलाव जाय एनआइटि बा आइआइटि आव बिथांमोननो 2 लाख थाखा हरो होननानै इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय लिस्टआ आं अलरेडि बख'ना लाखाबाय आंबो बे समाव एबसुनि इडुकेसन सेक्रेटारि दंमोन मिन्थिगौ आंबो बिथांमोना 2 लाख थाखा हरो इडुकेसननि सेक्टरावबो दा ओंखायनो आङो बुंनाया 15 बोसोराव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा भारतनि गुबुन गुबुन जायगायाव 9टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुबोदों नोंथांमोना मिथिगौ क'क्राझाराव मोनसे हावलियाव मोनसे मोननै बड'लेण्ड गेस्ट हाउस गुवाहाटियाव मोननै बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों वेस्ट बेंगलाव कलकातायाव मोनसे आरो सिलिगुरियाव मोनसे दिल्लीयाव मोननै बड'लेण्ड गेस्ट हाउस दं कैलाश नोगोराव आरो दुवारखौआव चेन्नाइआव एप'ल' हस्पिटालनिफ्राय जास्ट एसे गोजानाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों 9टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों आरो लुबावनो नांगौ जों बेलेग जायगायाव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनांगौ ओंखायनो आं सानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गावनि 15 बोसोराव जिहेतु गंसेल' ब्रिज दंमोन क'क्राझाराव बिथाङा लुदों गोबां लामा लुदों ओइथिं चिराङाव थाङोब्ला हाग्रामा ब्रिज जाय दैजिं फेस्टिभेल खुंनायनि खाथियाव ब्रह्मपुत्र दालांनिफ्राय 100 मिटार गोलावसिन दालां बेखौ हाग्रामा ब्रिज होनानै बै समाव तुरुन गगৈ सार आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङानो इन'ग्रेसन खालामफैदों दा ओंखायनो आं सानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि रायजो राजानि थाखाय गोबां खामानि मावनानै होदों
CIT खौबो बिनो लुदों मेडिकेल कलेजखौबो बिनो लुदों आरो नांबावगौ जोंनो एडुकेसन इन्स्टिटिउसन फैबाय थानाय गभर्नमेन्टआव जों लुबावगोन जोङो बेखिनिखौ खामानि मावबाय होननानै जोङो बावल' थाथ'वा आरो कमिटमेन्ट दंबावो मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो लुबावगोन दा ओंखायनो आं बेखिनिखौ नोंथांनो फोरमायबाय आरो गोबां दंबावो निश्चय थांनाय 15 बोसोर बेयाव हाग्रामा महिलारि हिसाबै लाइमोनफोरनि थाखाय इयुथफोरनि थाखाय बा आइजोफोरनि थाखाय आबादारिफोरनि थाखाय बेसेबां बिथाङा जितु खामानि मावनो हादों होननानै नोंथाङा सानो बेयो BTC बे फुल मोनसे माबा नङा होमबा बे BTC आवगायहाय फैसाया 500 कौटि 600 कौटि 700 कौटि फैयो जोंहा फैसाया 800 कौटि दा 800 कौटि फैदों प्रमोद बर'नि दिनाव दा 840 कौटि फैदों नङा होमबा प्लेन फाना गोदो 500 600 700 बारायलांबाय थायो 10% दा ओंखायनो फुल प्लेजेड बे स्टेट नङा दा ओंखायनो इरिगेसननि सेक्टराव गोबां माखासे आबादफोरनि थाखाय मावदों आरो बिथांमोना BTC एकर्ड 10 फेब्रुवारियाव बेस्ट आबादारि एवार्ड BTC गभर्नमेन्टआ होबोदों बेस्ट डेन्सार एवार्ड जेरै मासुमा मोनदों प्रणिताया मोनदों BTC गभर्नमेन्टनिफ्राय 10 लाख मोनदों बिथांमोना मानोना प्रणिताया मोनदों बै समाव मासुम मोनहा मोनबोदों BTC गभर्नमेन्टआव बेस्ट आबादारि एवार्ड बेस्ट टिचार एवार्ड बेस्ट डेन्सार एवार्ड कालचार एवार्ड बेखौ BTC गभर्नमेन्टआ होबोदों मानोना बिनि डाटाया जोंनावबो दङ एचिभमेन्ट हिसाबै ओंखायनो आबादारिफोरनि थाखाय नांगौखिनियाव मा होनो बिथांमोनहा इरिगेसन प्रजेक्ट बानायना होदों एग्रिकालचार EMफ्रा गोबां जायगायाव केनेल बानायदों गोबां जायगायाव बिथांमोना सिस्टेम खालामदों नाथाय बियो फुल प्लेजेड स्टेट नङा बड'लेण्ड मोनोबा बिनिफ्राय आरो साबसिन मावनो हायो जों नङा होमबा बे मोनसे 6 सिडुलल'सो दा ओंखायनो आसाम गभर्नमेन्ट बा बिहार गभर्नमेन्ट बा नोङो मध्य प्रदेश गभर्नमेन्टजों जों रुजुनो हाया जों रुजुनो हायोब्ला कार्बि आंलं डिमा हासाव बिथांमोननिफ्राय बेटार मावदों जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा कार्बि आंलं शिबनिफ्राय डिमा हासाव शिबनिफ्राय सांमा काउन्सिलनिफ्राय गार' काउन्सिलनिफ्राय खासिया काउन्सिलनिफ्राय जों बेटार मावदों मानोना दिनै कार्बि आंलंआव 9था बिथांमोना बड'लेण्ड गेस्ट हाउस गैया जोंनाव दङ नङा होमबा बिथांमोननिफ्राय जों बे 6 सिडुलफोरनिफ्राय जों बेटार मावदों मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो बांसिन मावगोन आबादारिफोरनिफ्राय लाइमोनफोरनिफ्राय स्टुडेन्टफोरखौ बिथाङा मेट्रिकआव जाय स्टेन्ड मोनो 2 लाख थाखा होबोदों जाय मेट्रिकआव स्टेन्ड मोनो 2 लाख थाखा होबोदों एबार गभर्नमेन्ट फैयोब्ला 5 लाख थाखा होगोन होननानै मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे BTCनिफ्राय जाय फरायसाया सेबाजों खुंजानाय बिथांमोननो एबार 5 लाख होगोन गोदो 2 लाख होबोदोंमोन नङा होमबा स्टुडेन्टफोरनि थाखाय इयुथफोरनि थाखाय आरो कालचाराव इनकारेजनि थाखाय बाव प्राग कालचारेल साइन एवार्ड बिथाङा बाव खालामफैदों गोदो आसामखौ लाजोबनानै बाव बिथाङा हाग्रामा महिलारि सारा कालचारनि सायावबो बिथाङा खामानि मावबोदों दा ओंखायनो फैनाय समाव आरो बांसिन मावगोन होननानै जों एबार इलेक्सन मेनिफेस्ट'आव बुंदों जे मेट्रिकआव स्टेन्ड मोनोब्ला एबार बर'आनो जा गुबुन गुबुन मिडियामानो जा सेबाजों खुंजानायाव जों 5 लाख थाखा होगोन जाय MIL-आव 1 नाम्बार थांगोन बिथांनो 3 लाख थाखा होगोन होननानै एबार हाग्रामा महिलारि सारा बुंदों गोदोहाय 2 लाख थाखा होयोमोन मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जाय मेट्रिकआव स्टेन्ड मोनो निश्चय जोङो आरो मोनथिबावनो नाजागोन नोंथांनिफ्राय जिहेतु नोंथाङा थांनाय 15 बोसोर बे समाव हाग्रामा महिलारिया मावनाय माखासे खामानिनि सायाव नोंथाङा बुंबाय दालां बानायनाय इनस्टिट्युट बानायनाय बा बायदि बायदि बिथिङाव नोंथाङा बुंबाय नाथाय आथिखालनि जितु गभर्नमेन्ट जायफोरा सालायबाय थादों UPPL गभर्नमेन्ट BJP गभर्नमेन्ट बिथांमोना बुंनो नागिरो जे थांनाय 15 बोसोराव जिखुनु सरकार सालायबाय हाग्रामा महिलारिया दा बेहाय BTC-आव बा गभर्नमेन्ट सालायनायाव जेरैबायदि सिस्टेम थानांगौ अफिसियेलि फाइलनिफ्राय लानानै माखासे खामानि दामानि मावनायनि सायाव जेरैबायदि सिस्टेम थानांगौ बेहाय जेबो सिस्टेमेटिक गैयामोन दा बेखौ दानि गभर्नमेन्टआ फैनानैसो जों सिस्टेमेटिक खालामजोब्बाय बेबायदि माखासे खोथा बुङो दा बे समाव गमामायैनो बिदि जामारदोंमोन नामा सिस्टेमेटिक गैमारामोन नामा नङा बुंनायजों मावनायजों आलदा आवगायनि गभर्नमेन्टआ 15 बोसोर सालायनायाव 9था बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदोंब्ला दानि UPPL गभर्नमेन्टआ मानव गेदेर प्रमोद बर' सारा इलेक्सन मेनिफेस्ट'आव होखादोंमोन जे एबार मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनांगौ होननानै बिथांमोननि UPPL-नि इलेक्सन मेनिफेस्ट'आव मानोना थांनाय बाराव आं एबसुआव दंमोन आं मिथिजोबगौ मानोना इलेक्सन मेनिफेस्ट'आव फरायग्राया जोंबोमोन थांनाय बाराव UPPL-आ इलेक्सन मेनिफेस्ट'आव बुंदोंमोन जे मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनांगौ मानो लुवाखै थांनाय बाराव UPPL गभर्नमेन्टआ बुंदोंमोन जे जाय जार्नालिस्टफोरा सान अखा क'क्राझारनि मास मिडियाफोरा मा होनो खस्थ' खालामो बिथांमोननो जार्नालिस्ट कल'नि मोनसे कल'नि लुनानै होगोन होनदोंमोन मानो बिथाङा बेखौ मावफुङाखै 10 crore जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड होनो होनदोंमोन बेखौ अकल
माखासे पर्टेल चेनेलाल' मोनबाय ना सब जार्नालिस्टफोरा मोनबाय आंहा डाउट दङ मा आं सोरबा जार्नालिस्टफोरनाव क'क्राझाराव सोङोब्ला बिथांमोना मोनाखै होनदों जे बेनि बिथांमोना इलेक्सन मेनिफेस्ट'मोन नङा होमबा एबार बिटिसि एकर्डआव जुदि सिआइटि मोनदोंब्ला बिटिआर एकर्डनि गेजेरजों सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननायाव बहा थांखो उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बरमायाव मोननांगौ बहा थांखो उदालगुरिनि एनआइटिआव बहा थांखो बिनि फिननायखौ बिथांमोना होनो नांगौ ओंखायनो जानला मोनला अभियोग बुङोब्ला बिथांमोनहा उइदाउट प्रुफ उइदाउट एभिडेन्स बिथांमोनहा बेखौ एक्सेप्ट खालामा ओंखायनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों हाग्रामा महिलारि सारा जुदि बिएलटि एकर्डनि गेजेरजों बै समाव बिएलटिनि सेंग्राफोरखौ बर' सेंग्राफोरखौ बिएसएफआव जुदि नोङो 1400 जन मानसि सोनो हादोंब्ला बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' सारजों गबिन्द बसुमतारी सारजों मानो एनडिबि सेंग्राफोरखौ पेरामिलिटारियाव मानो सोनो हायाखै बिनि कुइसननि फिननायखौ आंनो हो बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौमोन मानो दाबो जायाखै बिनि फिननायखौ उदालगुरियाव एनआइटि जानांगौमोन मानो थाखाय दाबो जायाखै बिनि फिननायखौ जोंनो हो बिनि फिननायखौ होयोब्लानो जों एक्सेप्ट खालामगोन नङा होमबा दा ओंखायनो बिनि फिननायखौ बिटिआर एकर्डआ मानो दाबो आखरे फालन जायाखै जानो नांगौ ना माखासे जिनिसा नङा होमबा सेन्ट्रेल इउनिभारसिटिया मानो जायाखै दाबो मानो इनअग्रेसन खालाम जायाखै बिनि फिननायखौ जाहाथे हो उदालगुरिनिफ्राय सनितपुरसिम बानासुर रड नेशनेल हाइवे मानो दाबो गायसंनो जायाखै बिनि फिननायखौ इउ पिपलआ होयोब्लानो मोजां जागोन होननानै आं साननानै लायो ओंखायनो बिथांमोनहा गावनि बे गल्डेन इयार्स 5 बोसोराव जे समाय मोनदों बे समायाव बखिनाया मालासिनो खामानिसो मावजानो आं जों लुबैदों जों जुदि गभर्नमेन्ट फैयोना नेक्स्ट जों गभर्नमेन्ट फैगोन ना बिपिएफआ जों इउ पिपलआ मा मावदों मा मावा जोंनो रायजो राजाया 5 बोसोर गल्डेन चान्स होदों बे 5 बोसोराव जों जि इलेक्सन कमिटमेन्ट होगोन बेखौ मावफुंजोबनो थाखाय जोङो नाजागोन जेरै हाग्रामा महिलारि सारा होनदों मोनबा गेरेन्टि लामा दालां कलेज लुनाया थांबाय थागोन बेन्सारि स्कुल सरकारि जानो नांगौ बे जागोन 6.3 नि गेजेरजों बिटिआर सुक्तियाव जे सरकारि जानो नांगौ मानो जायाखै दिनै फोरोंगिरिफोरनि सरकारा मानो 6.3 नि गेजेरजों बेन्सारि स्कुलफ्रा उइदाउट कन्डिसन सरकारि जाजोबनांगौ मानो जायाखै बिनि फिननायखौ इउ पिपलनि दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारि सारा मोनबा गेरेन्टि होदों 1 नाम्बार लेन्ड पाट्टा 2 नाम्बार सेंग्रा सिख्लाफोरखौ मानसि खालामनो लेखा रोङै आरो लेखा गोरों मोननै थाखोनि मानसिफोर इउथफोरखौ मानसि खालामनो 100 कोटि टाका लाबोनो नागिरदों सेल्फ हेल्प ग्रुप बिमा माहारिनो फैसा होनो नांगौ बिमानाव फैसा थानाय माने न'खराव फैसा थानाय 40 कोटि टाका सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो नागिरदों बेनिफ्राय आईबीएस जाय इन्डिभिजुअल बेनिफिशियारि स्किम जायनि न'खराव साख्रि गैया लेबार श्रेणी बिल' प्रपार्टि लाइन बिथांमोननो 50 कोटि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बोसोराव लाबोनो नागिरदों बेनिफ्राय सिनियर सिटिजेन आरो हेन्डिकेपनि थाखाय 10 कोटि बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार आरो जों बिपिएफआ रायजो राजासिम थांबाय थादों आरो गभर्नमेन्ट फैखांनायनि उनाव बे मोनबाखौ जों मावगोन जेरै इउ पिपल बादि जों बुङा जार्नालिस्टफोरनो 10 कोटि होनो होनबाय होआ दा 15 बोसोराव मा जादों बेखौल' बुङो बेन्सारि स्कुला सरकारि जानो नांगौ जायाखै आवगाय मा मावदों बेखौल' बुङो दा नाथाय जोङो बिदि बुङा जोंनो गल्डेन चान्स जों खामानि मावगोन